morning guys. Tadi bondo lawa ya. Bang Reke lah kalan jale. Masa yang apa naik dimulai? Kya है ये? सेमिया Hah? सेमिया Semian. Just kan tadi breakfast tau. Kado. Sekarang baat है मुझे only don't do ina life ala mungkin ngos karena है जिला ने प्रेस स्कूल बंद हो जाता है एला ने प्रेस ने टाइम आना रिबार इजा जब ने वे लाइट को नुबाई ना वे लाइट को जुदी ऑन खालम बाय हम बैठे वीडियो रि प्लम मफ्लाम मान थाखाय दाय गाजा थार बे लाइटा सिन्था जानायजों माब्लाबाबो नोंना रिजाल्टआ सोलाया विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै जोंना मोनजाबाय सेमिया नंबाजे बानायनाय सेमिया ओमफ्राय दिनै हा बन्द लाथारबाय देहाजों बांद्राय खेला खालामजायालै एखनबा रेस्ट लानांगौ ओंखायनो दिनै बन्द नो वर्क ओमफ्राय नोंबाजोंथ' खामानि दंखायोआनो बेखौ एसे ओंखामफोर संनानै हेल्प खालामसै दिनै बेखौ नानिया दाबो सिखाराखै आसला होजाबाबो सिखारा दे होमबालाय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि रायजोफोर नायलांदो दे पापाखौ किचेनै देना ओके not today say good morning everyone Good morning. how are you guys welcome back to channel Welcome back to channel. अभी मम्मम खाएंगे ठीक है मम्मम करके खेलेंगे ठीक है ओके वी विल डू मम्मम ब्रेकफास्ट मेहर फर्स्ट एंड देन खेलेंगे Saya lengah gila ni. Hospital फैनांगौ जादों एसे जोंथ' थाङासै नानिजों आंजों बावनो थाबाय पार्किंआव ओमफ्राय नोमबाजैया सिङाव दं नै हस्पिटाला बेनो ऊपर है मम्मी नहीं देखेगा अभी ऊपर बाद में पापा बताएगा आपको ठीक है नहीं वो देखो छोटा सा देखा इधर से देखो जोंनि लाइफआ माबादि जालांखोथाय गिलुं जोंबो गिनानै नै पार्किंआव नानिजों आंजों थागासिनो जेरावबो ओंखाराखै नोमबाजैल' हस्पिटालाव थांनानै फैगोन कनसाल्टेशन खालामनो थांदों डक्टरजों क्या गेम खेलना आपको इधर क्या गेम खेलोगे हॉस्पिटल को देखा ही नहीं आं नोंथांमोनानो नामानो जाहैबाय एस्टर आरवी हॉस्पिटल बेयो जेपी नगर नायनाय गिदिरथार ओमफ्राय खिथुनाव नायनोसै आरवी डेंटल कलेजनि बयज हस्टेल दङ ओमफ्राय बै खाथियावनो गर्ल्स हस्टेलफोर एकदम खाथि नांजाबलायनाय क्या किया आपने वाओ कलर किया आपने देखो इसका जैसा वेरी नाइस माँ थोड़ी देर में मम्मी आ जाएंगे फिर जाएंगे ठीक है पानी पीना ओके कुछ भी टच मत करो अभी निकल रहे थोले लोगोफोर दे नोमबाजैया फैबाय थांसै बेनोमोन हॉस्पिटला वाटर चाहिए ना अभी लेंगे ठीक है ये जाहैबाय जेपी नगर अब लामाफ्रा खाली था ले एकदम ये जाहैबाय मिनी फरेस्ट जेपी नगरनि जगिं खालामनो इभिनिं वाक्सफोर खालामनो ओमफ्राय उन्दैफोरनि गेलेग्रा दङ फैनो हायो लिफ्टआ दाबो मोजां जाया स्ट्रेस लागासिनो केफ सफैबाय फाइनाली सफैबाय न 2टा जाबाय ओमफ्राय ओंखाम बानायनो हानाय नंला ओंखायनो अर्डार खालामबाय दिनै बाङालि खाना जानोसै हे नो बेंगली फुड टुडे
ठीक है डोमिनो गेलेनो लुगैथारबाय आसोला गेलेफानोसै एसे दसे What is this? Bed. Huh? Bed. Huh? Bed. Bed? Yes. Let's make a dinner. ओइ ओंखामथ' संनो हायासै न'आव बाहेरानिफ्राय बिहरबाय एसे बाङालि स्टाइलनि जानो लुबैदोंमोन दोनै ओमफ्राय फैबायानो नैबे जाहैबाय नाजों ओमफ्राय मास्टार्ड सीड्स दालि पराठा ओमफ्राय माबा माबि दंथारोलै Very मामाथाय French fries. देलै उखैथारबाय दिनैबो गोबाव जाथारबाय जागोन दिनै दे गाज्रि दामोनसै दे बेबायदिनो मिटिं जायो एखनबा नोङो स्किप खालामनो हाया बन्द'बाबो मिटिं जागासिनोलाय What is it? See there, see there. क्या है चिकली देखो. किधर है Lizard देखो. ये हाँ, ये बहुत बड़ा वाला है. ये तो कुछ भी नहीं है वो है ना. It moved. It was like standing now. नंबरजिया चिकाको बिराद गियो मालाबाबो बिनि खाथियाव फैया बे ओइ आजाव तेरा काम ही है गिनाया नानियासो गिया थुस चला गया क्लाक्लान लोमजानायाथ' दंखायो होमबाबो सम सम टेम्पारेचार चेक खालामनाया मोजां नायनायनि बेसेबां फैयो दहाय नायदोंमोन आं आई थिंक 3 घन्टासो आगोल 99.5 फैदोंमोन दा मा बेसेबां फैयो नायनोसै जिल्लानिफ्राय बे पेन्डेमिक जादों बिराद दिगदार जाबाय आगोलाव जों अफिसाव थाङोबा सानथि मथन खामानि मावोमोन खिन्थु दा न'आनो अफिस न'आनो न' टाइमिंआ जेबो डिफरेन्स गैला एसे वर्क लाइफ ओमफ्राय पार्सनेल लाइफखौ बेलेन्स खालामनांसिगोन जोङो केलेन्डाराव सेट खालामनानै दोनखानांसिगोन माला आं ब्रेकफास्ट जागोन माला लान्च खालामगोन माला डिनार खालामगोन माला नानिजों गेलेगोन माला रेस्ट लागोन बेफोरखौ गासिबो केलेन्डाराव सेट खालामनानै दोनखानांसिगोन नङाबा नों हानाय नङा मिटिंसफोरखौ जेला नोंनि रेस्टनि टाइमाव मिटिंसफोर फैयो बेखौ डिक्लाइन खालामनांगोन नै जाबाय नै नुदोंना नुवाखैथाय 99.2 दंमारोआनो बेमारा एसे लोमजानाया आगोलनि स्ट'रियाबो एसे आलदामोन जेला जों अफिसाव थायो नानिया स्कुलाव थायोमोन केयारटेकारफोर दंमोन नानिखौ नायनो मानो ओमफ्राय जों जोंनि खामानिखौ खालामनो हायोमोन दा बेबादि नंला समा सोलायबाय एसे जों गावखौनो गाव नायनांसिगोन नोंथांमोनहाबो नाय जुदि स्ट्रेस आउट जायोबा देहाया गाज्रि जायो बार्न आउट जानो नाङा स्केड्युलखौ एसे मेनटेन खालामनानै लाखादो नोंथांमोनहाबो बेबादि जागोन नङाबा एसे रेस्ट लाबावदोंमोन नै बुरिया जोंना ओंखाम संनाय स्टार्ट खालामबाय क्या है आज का रसम है क्या राइस यस गरम गरम पियो तंदुरुस्त हो जाओगे मोजां मोजां दे आज रसम है रसम जोंना नानिया गेलेगासिनो बिनि खाथियाव थांनोबो गिगासिनो दामानि आयो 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 उनै नानिया मा खालामदों ए देखो कौन है आयो आयो हाय बोलो इनो एक्टिं खालामो नों दा बांद्राय खाथियाव थांजाया आसलनि एसे गोजान थानांगौ लोमजानाय सन्देरबायोबा गाज्रि जाथारगोन नोंलाय रायजोफोर जागोरबाय नानि मोनहा दा उनाव जाथोंसै नहीं जाओ उधर जाओ गो देयर पापा के सामने मत बैठो जेबो तो गैखाया ओरैनो रासम दङ रासम ओमफ्राय दहायनि एसे ओंख्रि दङ दा बेखौ साइडआव जाफानोसै रासमजों रासम होनबा जे एकदम पेपार होनानै गोसा बानायदों लोंसै एसे देहाफ्रा मोजां मोनबायबायो खोमा गोसाथार मोजां गारामाया एकदम क्लिन हो जाएगा नानियाबो नै ओंखाम जागासिनो जाथोंसै दैलि रायजोबा दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो until the next one take care bye bye